Baksa wangso tongwe bubagra no loge mana ke bono mane tubani nanguhi omhaya bubagra loge sing tong khamane sing ti sawani bangsi tani ke bubagra sing no ti prasar no jate taboni je ti prasar tong mahai next time no tang generation tatalo jate omhai tama bugitin O jinista जोंनो रय लांगनि बागैसि जों भारत बर्षनि इतिहासराव नायखायनोखे नुयो जे नेताजी सुभाष चन्द्र बोस साबा निरानो थैरदि आं निरानो स्वाधीनता रनाय आइनि भारत बर्षनि बर'राव जत ब्रिटिश यानि यावनि बुजाबाय नेताजीनि ओ कक खानामा बाय थैरदि आं निरानो स्वाधीनता रनाय हाय हन्दावि पयजन्त सिबराव जत थैरनि रेडि थां কিন্তু তিনি বুবাগ্রা जोंनो बुथारनि बागै निरावनो थैरदि मिथाया जों बुबाग्रा इनके निराव थांचांदि आं निरावनो फियक थानाय फियक सामारुनाय निरावनो स्वाधीनता रनाय ओ जिनिसि साव जों ताबाव गैनि जाति बाय कगलायनाय तगलायनाय बुलायनाय हाया सालायनाय बहाया जों बुबाग्रा साव जों थांसा दंखा इनके जोंनि अधिकार एबा अधिकार मानाय देयाबा ओ अधिकार Ini kaisa mana, kena kaisa mana, ini dino mana, am hiking naik hasi. Tabok sung thasa mani bagus. Kudi kurang sung aku tulang sung sini di prasano. At this 10, suno, mengsa sekai ni ke mama song hasi borok tabok thasa na, ekotang na. Sung confidence hasi. Ini bubagra tongwe, di pramotha tongwe. Suno tabok hore ni kai hasi sung thasa ke pasanai. O jinista sini berkawa tabok gerak ui basah. Kono sebab toi pay bubagra. Jono handak laimeni korosate tuba laimeni omo sebab belum sini bubagra. Hani bangun jeng bubagra no loge roh hamane jono saksang no tisa laimeni bangun. Jono bubagra muthangna ni bagai omo sakyo mani. O jaga tak baksa borong log saito muje bubagra kai meya kai ni sai. Anggur no simple example sai kana. Udaharan cikonte Buru settlement bagai tin bubagra 2019 mado bariwo joto jono komani listang saka anggur no buru no or jaga tongnai lawo reaction bondo khaja kha borni tongjanai boma tongne sabda kha notice rodakha niro thangpai siri hunu tin bubagra ta saba apro anggur no or jaga tongrunai apni waktu lama sini si prasarok sau de bubagra MP biya MLA biya ini minister biya MDC biya apro MDC dunia ko bobake sini sorna kiro no or narmana ini jiten tu biro hoite suru khai bagwa le yang te kama bororo saka kintu sungluka te accept engine diligo thangoi home minister by malaiwe agreement khaika je buru settlement accord khaika borno orni pamos nahi boni pore sini ti pramotha edisibo power khaika power phai chamung senje khongtong apro dumama saitoma thika o agreement kolapata mungse chamuna ya hi chapi uta tabok senja pai hemble hi oro tero ta jaga borno tongjanai chajanai thum ব্যবস্থা khaioi 750 কোটি রাং বাউই thum dewi pai ha omo seba khai Jinbu Bagra. Tabok diprasa ekor 2 tarik Maret tangai 2024 tai bosok kaha. Asubay si salai chau katabok ke omong kolapata diliwo tangai agreement mani chamun nang ya rohin. O 2 tarik Maret
थानाय 2024 जे प्रतिप्रासाय एकर्ड थायो आफ्रा निजेबो दङ दिल्लीआव अमित शाहबो जे होम मिनिस्टार नि लगे तंनाय अफिसार गोबांबो दङ बे अमो कायसा सरकारि दप्तरो सयरो लाइमानि गसिमानि त्रिप्रासानि इकोनॉमिक राइट्स रोनाय पॉलिटिकल राइट्स रोनाय लैंड राइट्स रोनाय थुम गसिमानि मो कुनु मते दालारमैया हयतो जों इसा माना सिनाय दानि माना सिनाय काटियानि बर' रज तनिसे सिगाङाव एलाकायाव राबार गायो निरो तेबो राबारनि सम्पत्ति राबार गायखांके 7.5 बोसोर 8 बोसोर मा दंनाय किन्तु राबार गायरो हक यांके बमानाय दे जेसफा माया बनो जतन खायनि नांनाय बिथिरनि नांनाय मा हकनाय सिने ओ त्रिप्रासाय एकर्ड बहायनो त्रिप्रासाय एकर्ड हाहि जों उरुमुरुखे पाइपे हेकयसे सानाय गोरोंके माया आंपायनाय हानबांसि जों थासामा दंनाय निनि माइफा बदि बनो जतन खायनि नांनाय इंगा और जागा गवर्नमेंट ऑफ इंडिया बाय एग्रीमेंट खायखा सिनि महाराजा और जागा इकोनॉमिक राइट्स सिनि लैंड राइट्स ताबो काटिया गामिनि उफिनि जाकुनु जागा सिनि त्रिप्रासार हानि नौफांके बुमुंगरै गोबां मा अमहाय दङ मानैनि बुमो और टीवी पाइते फेरि मोबाइल पाइते फेरि बनि बुमुं दङ फियाबानि नि हा निनि चुचु और निसिमि तंग थांमानि बर'निखे जागा बुमुंगरै जो ओ जागा बुमुंगरै नि बाबो ताबो गैस पाइपलाइन खायनाय लामा खायनाय गोबां मा सरकारि दप्तर खायनाय आप्रके नोंखौति पुरन मालिया अमसबानि जागा अनानि जागानि पर्चा फुनु दिहंके फुनु माया बनो चिचिनि बुबाग्रा सावो हानि अधिकार रुनाय होनो हानि अधिकार मा हाहिके सि नों अरनि सयसि नाव फांहि हुजाव सरकारिनि जेकुनु फेसिलिटी नावनि बैंक लोन नावनि इंथों सरकारो फेसिलिटी नानि इंथों नों हानि मालिकनि सि नों आरो जागा मावो गेसे आसे बसो तंग थाङो हानि अधिकार जोंकरो ताबो और जागा नेशनल पार्टी फाइनाय बीजेपी इंथों सीपीएम इंथों कांग्रेस इंथों बर' जीवनि निरनो हानि अधिकार ना हिसाफाया बर' तुमा सानाय तिप्रामथा हा हांके नौनि नौ ताना हिसानाय तिप्रामथा हा हांके नौनि रेगा तांरो यांगना हिसाफायनाय वाइसा सुचिनि बुबाग्रानि दल हाय तिप्रामथा हाय जों और जतो फाइ साफायो नौनो हानि अधिकार नाय चिन बुबाग्रा नेतृत्वे बनि बाङै मुभमेन्ट चलै दङ एग्रीमेंट खायजाक बनो मानि नांनाय बस मिसि जोंखे साव अर्थनैतिक बाबे जों बिलाय दुर्बल जों बिलाय बिख्रा जों ताबो बिख्रा तमानि चिनि बोसाराव जाते बिख्रा याना तै चिन बुबाग्रा बनोसि डाइरेक्ट फंडिंग हो एदिसिनि ताबो जों डाइरेक्ट फंडिंग रजाया बनो डाइरेक्ट फंड जों रो हांके चिनि रां पैसा मानाय ताबो जे स्टेट डग आसक तनाय रो मुख्यमंत्री हते सुरु खाइ जतो मंत्री आसक तनाय रो जों के रां रहोया 2 टाका सिरां रो जों तंगो 35 जना एडिसिडि सिंगो जों रो 2 टाका बत्रनि प्रॉब्लम जों सॉल्व नाय जा चिनि बोसाराव जाते उलो फाइनाय छालो इकोनॉमिकली डेवलप उंथों रां पैसा गोनांथों अमो चिनि बुबाग्रा नाय किन्तु बर' फाइसा फाने बीजेपी हते सुरु खाइ जतो नेशनल पार्टी कुनु दिनो अमहाय चिनि त्रिप्रासानि कक कहा साफायमेनि गरै और जागोन जों बुसिथाय बुबाग्रा नि दल बाय बैनि पार्टी बायके बरके फाइके जेते खायजा नरनो म ताइरो नाय त्रिप्रामथा मीटिंग थांके मिसिल थांके हिसाफायनाय और जे तांजाने बुचिनि बरक गले निरो सारा त्रिप्रासिनि 13 जना एमएलए नि बिसिङो नरनि सिनिजा कंके सों हले जीते खाइजों न त्रिप्रामथा सं बीजेपी सीपीएम कांग्रेस नायो जीते खाइमानि बुमुंतानि हि सिरि साबागबाय हि सिंहरि द पागार जला रगो सीपीएम जों खाइरो कांग्रेस न जों खाइरो बीजेपी न जों खाइरो पागार जला रगो सिंहरि जंपै जलावो जों कोसेनो त्रिप्रामथानि के आरो सीपीएम फा खाइथिं चिनु बरक सिमाना चिनि त्रिप्रासा सिमाना किस खाइरो दि मारे वै जतो सिमाथों अमा केंद्र सरकार नि रां फाइमेनि जे बिख्रारो माथों हिचि चिंथे हम चिनरो हके एमएलए हते सुरु खाइवे जतो बीजेपी पेतो नेता रो नक ताइ रुनाय रेगा तांरो या रेगा तांरि अमहाय मानसि गे जों बर' बाय जों बोसो फेरखा महाराजानि वान सौ मुंबाय
boroni wan thong mu busi pher khanai di hanibang chung wan sok thai je Triprawo Maharaja no karui Triprasa rok no bobichor ni bangi wan sok nai ke bukuri जों चिबु सिलाई नि नांगो ताबा आ उदयपुरो 3 तारिख मार्च जो तो बुबाग्रानो स्पॉन्सर खाइने जो तो गाड़ी 12 तारिख 12 और जागा थुं थावनि मान दरकार तं बरो 40 50 लाख रां सबाइनि नौ हिसाब खाइने दि हाची तमान दरकार तं जे निरो न अरो गाड़ी काफाइ बेदि हि होइते लांगoi रां सबायो बपक सानि तमान दरकार तं जदि जोंनो हाजे हेंके जोंनो बो गुबै नो बनि बुखाबाय नो हाजाय मानि बागै नो बनि राज सम्पत्ति जत खरस खायो सोबायो फालो जोंनो कप खनारनि बाङै बो चाकियावै दं पारा आमसाय सारा त्रिपुरा गुरिवै दफानो साबनानि बागै आसो कक साइतो मनि तमानि बागै जोंनो फियावनि बागै आगिबो जों गोबां पार्टी खाइफे हा नोहा वाइसफा नचिनि दफानि बाङै कक सानाय करि नेशनल पार्टी वो चिनि और कान्टिया कामी वो जयिं कामी वो पार्क तालो फायैसि बर दापट साइतम फाय थांले आरो जागा चिफ मिनिस्टार नि बिस्कांगो किलाव हाकि मारना हिचिरि सारनो आनि किलानि बरनो जतनो नौ मारना हिचिरि सारनो साइदि दो साइरा या हाकि किलावसो तामसिनाय आसै फेमिलि न लेखा परनि बाङै आसो को कहा खाइनि नांनाय चिरि साइरानो साइरा या हाकि जुनो के दमकी छमकी जों बड' होय कप्लाय खाइरो मानि बर' सिसुनो दमकी रोय दंखाय ने जों बुसिथाय जे Triprahawo Triprasa rongno मोखांनि बागै थानाय चिनि बुबाग्रा साया नंया खलायै जों जतनोसि राजा हंके सात जमनि दन मावै फाइजाक थैयो आसायके 7 बार चाफानो बनि सम्पद पायाफु अक्रा रसामनि दं किन्तु राजासे सिमाय मासे एंसु दफानि बाङै सामु खायै yang hasu hasa guriwe pura tini haike hor meeting खायै बारता एकता सावलायनाय बनि परे फुङा के हायनो लामु मा फाइफिनाय 2 दिन माइ मासे एङो आंनो ब्ले बुबाग्रान लगे तङो 2019 नि सिनि इंगे ब आसो साया नया खलायो चिनि दफानो फियावनाय होनै अमा हायके खाय तङो जोंखे ताबकसान बुसिया हायके बायके नायबा हानि बागै जों 3 तारिख अप्रैल और कांटिया कामिनी चिनि औरनि इंचार्ज तुमै सुबल बसाहा बास खुंसा जदि तागिया हिंके जों ते बले रुफाना लाने बास थाना लाने जों ओ दिनो मा थालाने कम से कम 20-25 हजार चिनि टार्गेट हजार फिलअप बुंनाय हाची महारानी होयते सुरु खाय करबो अमरपु आं डेली कन्टेक्ट खाय दङ जतनो चिनि गंतिनि Triprasa afro dino phunu laisine hachi age bu jot jefro moment chengu chini gomti ni area sin sengrao jefro Triprasa yok sawani samung sengkhangke gomti sin shuru makai ngatabo gomti sin ne sen lai phiu nai jefro chung thangsa tongo afro chung mawo chini itihas no phunuk langha niro muito dekhai khaya sia jefro chung ka lai afro mungsa maya बासा जों ताग्रेता तिप्रालेन सामानि न ओ तामसिनाय लाइति साखि माथो थं जाउ मेघालय आगे आसाम बाइसि दो मिजोराम आगे आसाम बाइसि नॉर्थ ईस्ट